गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे शुटिंआव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय आरो आं दिनै बे शुटिंआव सोलिगासिनो दं जोंना सानथाम जाबाय आरो ना रानिं सानथाम सोलिगासिनो दं ओमफ्राय बे शुटिंआ बिहामजो नांगौ पार्ट 2 बेखौ आंनो प्रडिउस खालामदों ओमफ्राय जोंना ब्रादार माइकेला स्क्रिप्ट डाइरेक्सन गासिखौबो बेनो बानायजोबदों आरो ओरै केमेरायाव थाबाय जोंना पेटारसन गोबां आर्टिस्टफोर दङ आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो मेन आर्टिस्टआ जाहैबाय जोंना मैखोम आरो दैजि बिथांमोनानो मेन रलखौ लादों ओमफ्राय बे भिडिअखौ आंनि चाइनिज प्रडाक्सनावनो नुनो मोनगोन नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय था जोंखौ जौगाहोलांबाय था जाहाथे जोंबो माने उननि समाव आरो बेनि बांसिन शर्ट फिल्मनिफ्राय आरो फुल फिल्म बानायनो हानाय बायदि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम बेनो आंनि बुंनांगौआ बबे समसिमहालागै मा डेटआव नुगोन बेखौ जों सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बर फार्स्ट उइकफ्राव जों बेखौ रिलिज खालामनायनि जों थिरांथा लादों दिनै जोंनि चिरां जिल्लानि जाखांफुनाय चाइनिज बसुमतारी फंबाया शर्ट मुभि बानायगासिनो दङ बिहामजो नांगौ पार्ट 2 नैबे शर्ट मुभिया रायजो राजानि सिगाङाव कयेक दिननि गेजेरावनो नुजाफैगासिनो दङ बिथांखौ जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जों बरायो आरो बिथाङा सासे देंखोगिरिबो आरो बिथाङा दिनै बे शर्ट मुभि एलबाम बेबायदि बानायनायाव गोसो होनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जों बिथांखौ चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जों बरायो दिनै नैबे जिथु शर्ट भिडिअ नामा एलबामलाय मुभि जिथु बे शुटिं खालामबाय थादों बेखौ बेवहाय नोंथाङाबो बिसानि सासे दैदेनगिरि जानानै बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों दा नोंथाङा चिरां जिल्ला बिसानि सासे दैदेनगिरि जानानै बिथां चाइनिज बसुमतारीखौ बेबायदि बानायनायखौ मा बुंगोन बेनि सायाव गिबियावनो चिरां जिल्ला बिसानिफ्राय चाइनिज फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों थारैनो बिथाङा दासो दावगाफुनाय सासे गथ' लोगोसे बिथाङा सासे दायो टप जोंनि चिरां ओनसोलाव सासे मोजां सिंगार जे बिथाङा दि जोंनि बर'नि जे माखासे कालचारफोरखौ एबा माखासे गोथां रावफोरखौ दि मोगथां महराव होनो आगान सुरदों बिनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग थेंक्स आं होबाय आरो आसा खालामो जाय बिथांमोना बे बिहामजो नांगौ 2आव जायफोर रल लादों जे बिथांमोनाबो दि जाहाथे गोजौ फारसे दावखोलांनो हायो लोगोसे आं खोनानाय मथे बे स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ माइकेल मोसाहारि बिथाङानो दैदेनगासिनो दं होननानै आं खोनादों जे आं बबाव ससे फिसा रुल लानानै आंनि गोसो गोरबोआव गोबां गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं बिथांनिसिम आं जासिहरबाय आरो लोगोसे आं आसा खालामदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जे बिथांनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आं बेखौनो बयबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै जे बिथांनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आरो बिथांखौ जाहाथे गोजौ हालासिम थांनो हानायनि जाहाथे बिथांखौ थुलुंगा होयो आरो फैबाय थानाय समाव जे नोंथांमोननि थुलुंगाजोंनो जे बिथाङा आरो बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन बेबायदिनो शर्ट मुभि एबा फुल मुभि जाहाथे बानायनो हायो बिनि थाखाय बिथांखौ आं थेंक इउ होबाय